अरुनदयआ बे जेलानाखि हाग्रामानि सरखार फैदों बिनिफ्रायनो गैया आरो आगोलाव मोनबाय थाग्राखा दा बिथांमोना आफस'स माने गैया सिबाय आरो नैबे बैसो जानानै थानायबो दङ आरो खामला मावनानै जाग्रा दङ फैयै दंबावो माखासे माने 10 जनसो दंदां गासै जोंनि गामियाव दानजानाया आरो ओरै जोंनि दावलाबारि प्राइमारियावबो माखासे दंजायो जोंबो दावलाबारिनि प्राइमारिनिजों नालाय गासिबो जोंथ' बिपिएफ गैखाया आगोलनिफ्रायनो जोंहा बेहायनो दंखायो जोंखौ हाजारखि बुखायबाबो हाजारखि माबाबाबो जोंखौ हाखाया जों बेयावनो होगोन जोंहा इउपिपिएल बेहायनोखा जोङो बेनोखा जोङो सिगांनिफ्रायनो बावनोखा जों बावनो होगोन औ बावनो होगोन बेनोखा जोंना सिगां इउपिपिएलनि बिजाथिया प्रफुल्ल ब्रह्म मेडाम बिथाङा देरहागोन ना देरहाया नोंसिनि बायदिब्ला देरहानांगोन जोङो बेहायनो साफरजोबखाबा जोङो सिगांनिफ्रायनो पास बोसोराव बेहायनो होनानै जोङो माबाखौबो अरुनदयखौबो मोनजागासिनोखा दा नै दानियावसो सोरखारा गोदान जाबाय बेहायसो नामा दानजाबाय जोंथ' दा प्रतिभा बायद'नोनो होगोन दा जोंनि गामिया जा दं बेनो जा ओंखारदों बे गासिबो बहायनो जोबखा आगोलाव जेरै दं एरैनो गासिबो दंखाजोबखायो आरो दा माखासे बे नै बिसोरो अरुनदय दानग्रा दानजादों बिसोरो माने बिथांमोना गैथारा गरिब खामला खाथिनानैसो जायो सिबायफ्रा जेबो गैया गासिबो बिसिनि माबाखौ दानबाय दाननाया बिदिनो लामैनो दानदोंदां सोरखौ दानदों होननानै सानो नोंथांमोना आगोलावथ' हरनायाव गासिबो हरजोबदोंमोन गावसोर बे माबानायावसो सोलाय सोल' खालामलायनाया गावसोर हैनायाव थांफिननायाव दानफिनखोना माखो बेखौथ' जों मिथिला सिगाङावथ' मोनजाबाय थायोमोन सिगाङाव मोनजाबाय थायोमोन नैबे दाख्लैनिफ्रायसो मोनासै खननै जाबायना मोनैया हाग्रा महिलारि सरकार दैदेननाय समनिफ्रायसो नोंथांमोननि माबाखौ हाबाफारिखौ दाननाय जादों अरुनदयआ बे जेलानाखि हाग्रामानि सरखार फैदों बिनिफ्रायनो गैया आरो आगोलाव मोनबाय थाग्राखा दा बिथांमोना आफस'स माने गैया सिबाय आरो नैबे बैसो जानानै थानायबो दङ आरो खामला मावनानै जाग्रा दङ फैयै दंबावो माखासे माने 10 जनसो दंदां गासै जोंनि गामियाव दानजानाया आरो ओरै जोंनि दावलाबारि प्राइमारियावबो माखासे दंजायो जोंबो दावलाबारिनि प्राइमारिनिजों नालाय गासिबो नोंसोरो सोरखौ बरायगोन सानो बिपिएफनो जोंथ' बिपिएफ गैखाया आगोलनिफ्रायनो जोंहा बेहायनो दंखायो जोंखौ हाजारखि बुरखायबाबो हाजारखि माबाबाबो जोंखौ हाखाया जों बेयावनो होगोन आरो जा दं बेनो जोब जोंनो आगोलनिफ्रायनो जों माबाबोखानाय इउपिपिएलनो जों भट होगोन देरहासार जाहोगोन जाहाथे जों बयबो इउपिपिएलनि बिथांमोनहा जयैनो जों फैजोबदों आगोलाव जा दं बेनो बिसिनिया जोंनि गामियाव जोंनियानो बांसिनखा जोंनिया गरिब दुखि जाम्बा जाम्बिफोरानो जायो जाय बिसिनाव थांदों माने थाखानि लबि माहाजोन थाखा फैसा गोनां साख्रिआवला बेफोरसो गासिबो थांखादों जोंनिया जा दं गामिनिया गरिब दुखि गोजा गैयै गोजाखा जों खस्थ' खालामनानै जाबोनाय बिनि थाखायनो जों दा बयबो खौसे जानानै जों दा इउपिपिएलखौनो देरहासार जाहोगोन बेनो थादोंमोन नैबे माबा 9,000खौसो मोनाखै सिगांनि 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन ओमफ्राय नै दाख्लैनि 9,000खौसो मोननाय जायाखै दा हैदोंमोन बे अफिसावबो जमा डकुमेन्टसफोरखौ ओमफ्राय बेहायसो बेले बेजे खालायखो ना माखो गैया बे 9,000खौ मोननाय जायाखै नङाबा 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन मासे ओमफ्राय दाख्लै लिस्टआवनो फैयाखै नामा दानखो ना मारै खालायखो बे अफिसावनो बेले बेजे खालायखो ना माखो दा मोननाय जायाखिसै 9,000खौ मोननाय जायाखिसै गोसोआव दुखु मोनदों मोनैनि थाखाय नोंथांमोना औ दुखुखौथ' मोनखागोन मोनखानाय औ सिगाङाव मोनखानाय मोनबाय थाग्रा मासे ओमफ्राय दा दानजानायखौलाय औ जोङो हाजिरा जुमाय फाननानैसो जायो आंथ' जुमायसो फानो बोरायाबो हाजिरासो मावो गरिबथार जोंहा ओमफ्राय मानि थाखाय बिदि खालायखो दुखुआथ' मोनखागोन नों बयबो मोननायखौ नुबाय बयबो जोंनो
मोनबाय थाग्रा आरो सिगाङाव मानो बिदि खालायखो बेफोरबायदि दुखुखौथ' मोनखायो। दा नोंसोरो अरुणदयबो दानजाबाय आरो इलेकसन फैगासिनो दङ। दा भटखौ सोरनो होनायाव इउपिपिएल जोंहा इउपिपिएल बेहायनोखा जोङो बेनोखा जोङो सिगांनिफ्रायनो बावनोखा जों बावनो होगोन बावनो होगोन बेनोखा जोंना सिगां जितु इउपिपिएलनि बिजाथिया प्रतिभा ब्रह्म मेडाम बिथाङा देरहागोन ना देरहाया नोंसिनि बायदिब्ला? देरहानांगोन जोङो बेहायनो साफरजोबखाबा जोङो सिगांनिफ्रायनो पास बोसोराव बेहायनो होनानै जोङो माबाखौबो अरुणदयखौबो मोनजागासिनोखा दा नै दानियावसो सोरखारा गोदान जाबाय बेहायसो नामा दानजाबाय दा मानि थाखाय बिदि दानजाखो दा गैया मोनाखै।